बडेसानथ' बोरै एफा गोथौ जायगायाव सौफैनानै थाखो मानसि मोजांनि ना गाज्रिनि नायनानै कमेन्टआव खिथाहरदो। मानसि मोजां जाखोना गाज्रिनि जाखो बे फेनबोमोन गांसे, गासै गांब्रै गांबामोन। बडेस मोनब्रै, फेन गांसेमोन। मानसि गाज्रि लाबोनानै गारफैनाय जाखोना बैसिनो जानानै दोनफैनाय जाखो नायलांदो। मानसि गाज्रि लाबोनाय ना मानाय जाखो बे बडेसानो एफा गोथौ जायगायाव मोसौ दै दौग्रायाव बडेस दङ नै बे गांथाम, गांसेयाव थांखानाय गांब्रै गांबामोन। फेन गांसेजों नायलाय। मानसि गाज्रि जाखोना मोजां जाखो नैबाव दोनफैनाया। ओरै नाहर, ओरैबो बेसेबा गोजान जायो। ओरै थाइगेरगुरिजोंबो नै बेसेबांबा गोजान जायो हनै। नैबे दै सेराव ओमफ्राय मारै थाफैखो बियो? मानसि गाज्रि ना मोजांनि जाखो बे नै? गोदान गोदानथार बडेसाबो गोदान गोदानथार।